नायलांदो लोगोफोर फिरा नार्जारिनि चेनेलखौ नोंथांमोनहाथ' मोनथिखाबाय बैसागुआथ' फैलायबाय लोगोफोर मोजाङै थादो गिदिरफोरखौ सनमान लादो बिमा बिफाखौ खुलुमदो बोर लादो रंजादो बाजादो मोसादो जादो लोंदो दान्दिसेनि जिउ लोगोफोर दान्दिसे थांनानै थानायाव अरायबो गोसो होसा होसा रंजा मोसा गोसोनि खोथाखौ फोरमायलाय लोगोफोर आंनि गोसोआबो बैनि सेराव बैनि गोसोआबो आंनि सेराव बा सोरनिबा सेराव गासैबो बिदिनो लगाय लथाय मिक्स रंजादो जादो लोंदो बिदिब्ला लोगोफोर आंहाथ' हारसिंबाबो आं एडभान्स बैसागु बोथोरखौ बरायग्रोबाय लोगोफोर आंनि फंबाय बिनानाव गासैबो रायजो राजा लोगोफोर आंनिफ्राय अननाय जासिहरबाय लोगोफोर बिदिब्ला चेनेलखौ सापर्ट खालामदो नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो चेनेला दावखोलांगोन लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो आंबो दा नै बैसागु बोथोरखौ एडभान्स बैसागु बोथोराव सफैलायबाय हाय सफैलायबाय आंनि गोसोआबो बोदोर जायो आरे मेंबाय जा मेंबाय लोगोफोर kumpul coba मेंबाय एसे उन्दुनोसै आरे जा मेंबाय लोगोफोर दख'ना गाननानै थेट दख'ना जा मेंबाय उदैखौ बोसोनानो जाला उदैयाबो गेन्द्रिद्रिथार नालाय बोसोना हां थोनो मोनलायलायबाय लोगोफोर कम्बल टम्बल खनाखै आङो मेंख्रुबजोब्बाय ओंखामबो जागोदानथारमोन ना लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओंख्रिया माबामोन मा होनो ना बाथाजों मटर टमेट' ओमफ्राय बे मुला बेदर गोदै गुफुर गोलाव गोलावा बेखौ एसे होबाय ओमफ्राय जाबाय जाखांग्रोमोना भिडिअ बानायनो होननानै गोसोखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं थोनो दख'ना गाननानै आर'नाइनि जानजि खासोबाय हां थोनो मेंगुलायबाय लोगोफोर उन्दुलायनांबावबायसो मेंबाय आयदै
माला साला खुजोबनांसिगोन जानाय नंला आं हारसिं थायो जायो दुखु समाव दुखु फुरथि समाव फुरथि लोगोफोर सोरनि दुखुखौ सोर मोनथिनो नों थांनानै थानो हायोब्ला थादो थांनानै थानो हायोब्ला गावनि जिउखौनो फोजोबनानै लादोसो लोगोफोर नाथाय जोनोम खेबसेल' मोननायखौ आं मारै बिदि फोजोबनानै लानो होननानै आं हरसे मालाबा गोसोखाङो आरो गोसोखांनानै बेफोरबायदिनो साननानै आं थांनानै थानांगौ जायो लोगोफोर हारसिं थायो जायो एखमब्ला मोदै गयो मा होननो बिदिब्ला महनसे लोगोफोर बेखौथ' बोरै खुलिबावनांगौ आङो खुलिनोनो हाला लोगोफोर दानाबा बेखौ मारै खालामबावनांगौ आयौ हाबाय लोगोफोर खुनुरुखुम देलायबाय मा दंबावो दाना लदिदि ना लदिदि रुम मोनसेयावनो थाबाय था लोगोफोर हारसिंनो आं भारासो थायो लोगोफोर हारसिं जेरावबो थांनोबो लोगो गैया गारि घरा गैया मा गैया आंहा आं रुम मोनसेयावनो हारसिं बेखौ भिडिअ खालामसैहां होननानै नोंथांमोनजों रायलायनानै थागासिनो दं आं दा भिडिअ खालामनानै हारसिं